सावगालि नों बहा दङ आं बिउटि पार्लारावसो फैदों आयै दाबो न'आव थाङाखै नों दसे उनाव थांगोन दे खबर लाफा लाफा खालामाबाबो जायाना देरफुनाय गथ' गोसो सिङाव मा सानो मा थायो बिमा बिफाबाबो बुजिजोबाना बेनिखायनो एसे फात्ता लाफा लाफा खालामबाय थानांगौ आरो बे थफिरामाबो दाबो जाला नामा दाबो लाइन मारिखांला नामा बियो बापावै मोनफैबायानो माथो नोंलाय मोजांसो बुंदों नों एसेबां गोबाव खालामो आरो एसे नेनांगौब्रा आं माबायदि मोनदों मिथिगौ ना नाङा आंनो नोंनि मोननायखौ खोनासङाबो आं खोनासंब्रा आं माबायदि मोनदों होननानै बुंब्ला गार्लफ्रेन्डआ बयफ्रेन्डखौ नेना थानाय बायदि मोनदोंब्रा ओइ थफिराम नोंनि खुगाया मानखांबाय थायो नामा माथो खालामनोब्रा खुगाया डेन्जार मानो आंना देलाय आंनि खुगाखौ मानगा होलाय नोमफा बापावै बिहावसो जागोनखौ गोसोखांबाय थायो नामाब्रा नोङो आंनि आफाखौ ओइ आंखौ एदावबाय थायोब्ला ना आं नोंखौ लांफानाय नङा मिथिबाय मा मोनसे मोजां खामानियाव लिंहरदों उल्था आंखौ एदावबायसो दङ आं नोंखौ बिराद मोजां मोनो ना मानसिखौ सारा दुनियानि मानसियानो आंखौ मोजां मोना आंखौ रागा जोङो नोंहासो आंखौ मोजां मोनो आं बेफोरबायदि मानसिखौसो मोजां मोनोलै जाय मानसिया रावजोंबो सैजाया रावजोंबो मोजां मोनजाया बेफोरबायदि मानसिखौसो मोजां मोनोलै आं बै रावजोंबो सैजायै मानसिफोरासो एसे इउनिक जायो एसे बेलेग गोसोनि मानसि जायो बेनिखायनो मोजां मोनो आं आरो बेफोरबायदि मानसिखौ मोननो थाङालै लाजियाबो जाजाद होनबाय थागोन मालाय हाबा जानाय हिनजावखौ एदावबाय थागोन एसेबां हाबा जानाय हिनजावखौ हाबा लानो लुगैदोंबालाय थफसिखौनो लाफिनबानो जाबायना मा एदावबाय थानाय बेलाय थफसियानो एसेबो इंगित होथाराबालाय आंलाय थफसिखौलाय बोरै लानांगौ जाखोब्रा हौवाखौनो मालाय मोदाय बायदिसो फुजियो बेनिखायनो आं थफसिखौ जेबोखौनो बुंनो गोसो जालालै बेसेरा थफसि दे बांद्राय फाखन मारिबाय नों थौ थफसिनाव थांनोसै आंसो फाखन मारिलायबायनो सिगाङावनो जोङो पुलिसनाव थांग्रोनांगौ मिथिबाय पुलिसनाव थांनानै एफआइआर हैनांगौ थफसियाबो फैगासिनो दङ बे र' आं थफसिखौ फन खालामनि हेल' थफसि मानो दाबो फैयाखै नोङो पुलिस स्टेसनाव थांनांगौआ मा होनखो पुलिस स्टेसन आच्छा नोंनो ना आंनि हिन्जावनो बायदिसिना एरनानै होग्राया आंनि हिन्जावनि खर'आव बायदिसिना सोनानै होग्राया नोंनो ना आलायनि न'खराव अर सुनानै होग्राया नायगोन आंबो माबायदि पुलिसनाव थाङो बिदिब्ला नोङो आंनि एगेन्सि कमप्लेन होनो पुलिसनाव थांनो ओंखारलायदों ना न'नि लांगोनाखौ बारबानो दिगदारसो दं ओइ दुदालि नों बाजेखौ नायबाय था गोनां जायोबा खानानैबो दोन नायनि आं बेखौ बोरै पुलिस स्टेसनाव थांग्रा पुलिस स्टेसनाव थांस्लायस्लाय न'आवनो थांनानै थाहैथां नों स्वामी आंखौ अननो गोसो गैथारला होमबा नोंहा नों बायदि हिन्जावखौ जाम्बिबि लेखा रोङा फरा रोङा आं बायदि हौवाया नोंखौ हाबा खालामदों रंजाबावसो जेने थेने फेसबुक सालायनो मा रोंखो गावखौनो बिराद लेखा गोरों बायदि मोनथारदों नामा नों आं बायदि मानसियासो नोंखौ हाबा खालामदों बेनिखायनो आंखौ इसोर बायदि फुजि नों आंजों बुबा बुजा हानांगौ आं दामबा दामजानांगौ खबरदार न'नि लांगोनाखौ बारोब्ला न'आव फैफिननानै नोंनि जिउखौनो बख'गोन आं आयै आंलाय हाफांजोंलाय बोरै पुलिस स्टेसनाव थांफानांगौ जाखो हाफाङासो आंखौ गाज्रि मोनसिगोन खोमा मा होनरखो हौवायालाय माथो होननांगौ जाखो थफसिनि फनखौ हौवायासो सेख'दों थौलाय पुलिस लानानै डाइरेक्ट थफसिनि न'आव थांनि बिदि खालामबा जागोनसो हा माथो खालामनो जोंनो आगानसे बारायनानै हेफाजाब होआबा मालानि दिनाव थासारिया गाज्रि जागोन मा बुंनो हागौ ओरैनोबा मानसिफोरा दानि जुगाव मानसि बुलाय सुलायफोरखौ जेबोखौनो मोनला बेनिखायनो थाबैनो पुलिस लानानै थांनोसै आच्छा दे आंबो आइजो पार्टिफोरखौ लिंहरनि एसे मानसि बुरजा लानानै थांफानि र' दानो मानसि बुरजा लिंहरथ'नाङा सिगाङावनो पुलिसखौ लानानै थांग्रोनि बिनि उनाव खोथाया जायोबासो आइजो माहारिफोरखौबो लिंहरफा दे जागोन स्कुटिखौलाय आं सलायगोन ना नों सलायगोन नोंनो सलायबानो जाबायलै आं नोंनि उनाव थागोन ना नोंखौ हेफाजाब होगोन आं ओइ स्कुटिया सलायनोबा सलाय नोंखौ आं एसेबो फोथाया बिदिसो जाबाय होमबा आच्छा दे जागोन आंनो सलायगोन स्कुटिखौ बरिया बिराद मोजां नुखाबाय फट'खौ जोंनो वाट्सएपआव हरदे जागोन डकुमेन्ट खालामना हरगोन आं दे होमबालाय आखायाव DSLR थाबाथाय सिख्लाफोरनि मबाइल नाम्बारफोरा थाबाय हारसिंनो मोनफैयो मिथिबायना सेंग्राफोर आखायाव DSLR मबाइल आरो KTM बाइक थाबावबाथ' सिख्लाफोरनि नाम्बारा फारसेनिफ्राय लाइन 23954967860 होनलायलायनाय हारसिंनो थाबाय फैयोब्रा माखौ मिनिदोंब्रा जोंनोबो बाहागो होफा बाहागो होजायालाय माबेबा खुसिखौ गाव हारसिंसो लानांगौ जायो लोगोफोरनोबो होनो हाया आरो बिमा बिफानोबो होजाया गाव हारसिंनि थाखायल' जायो ओइ सावलन माला शिलंआव थांगोन बुंदो शिलंआव थांनाया ना दा समबारफोराव थांसै नामा फैसा दङ नोंनाव फैसा सिन्था खालामनाङालै ओमफ्राय नोंनावलाय बिफानाव बिबा मोनगोन नाथाय आइया मिथिबा जारला जागोन ना मानो आंनि आइखौ मा होननानै बुंनोब्रा फैसा थाइसेबो बिनो हाया सिख्लाफोरनो मम' जाहोनो नागिरदों नामा सिख्लाफोरनो रिसार्च सोना हरनो नागिरदों नामासो होननानै सोंखायो बिराद असान्थि मोनखायो आं सम गावनि बिमाबाबो नोंहा बिमाखौ ना आंहा बिफाखौब्रा जेबो मोनसे बिथिनो हायालै सिगां बुंग्रोखायो माबा मोनसे बिबाथाय खालि सिख्लाफोरनोल' जाहोनो नागिरनाय बेखौल' मिथिखायो ओमफ्राय डेन्जार एक्सपिरियेन्स गोनांखाब्रा मानसिफोराबो आं माबा मोनसे मावैनि सिगां आंना
मोनबायना नों मोननानैलाय मा जानोब्रा फैसा थाखाबो नांबायना फैसा थाखाखौ मोनाब्रा मानसिफ्रा सानगोन एमएलए नि फिसाला जालांगोन फैसा गैया नामा होननानै दानि बिमा बिफाफोरा बांद्राय फैसा होखायालै नंगौलै जों माबायदि जेनेरेसननि बिमा बिफाखौ मोनखोब्रा मडार्न जेनेरेसननि बिमा बिफाखौसो मोनखाबायलै देनजार मिथिजोबखायो आसलफोरा सेंग्रा सिख्लाफ्रानो मोनखाजोबनाय नालाय जों मा समाव मा थगायगोन गासिखौबो सिगां मिथिखायो जेरै नोंसोरबो देनां गावनि फिसाफोरखौ मिथिखागोनब्रा बेथ' नंगौ आंथ' सिन्थासो जाखायो आंनि फिसाफोरनि थाखाय सिगां मिथिग्रोखागोन आंथ' फिसाला फिसाजोबाबो बेसोरा फिउचारनि गथ'फोरखौ गिनोसो ओंखारलायलांबाय आं बिमा बिफायाथ' बिराद मबाइलनि एम्फौ गोनांखा फिसाफोरखौ सिगां हमग्रोखागोन बायदि मोनखाबाय आं आंनाथ' आइया मबाइलनि लकखौबो सोंलायबावबायसो मा लक लायो होननानै आइया बांद्राय सोङा जोंहाना आफायानो बांद्रायथार जोंहानाथ' आइयासो सोङो आफाया जेबोखौनो उदिस लाया नोंसोर बेनोथ'लै आंना बिफाया देनजार नोंना बिमाया देनजार सानैजों फिसाफोरखौ खालामो पानसार आइया बेफोरखौ बादो शिलंआव थांनाया कनफार्म ना कनफार्मखौनो खालामनोसै दे फार्स्ट थांजेननाय नालाय फिसाफोरखौ एसे थोब्लिब माब्लिब बाहायनोसै ना मा बुङो सिन्था खालामना आं माबा मोनसे बेबस्था खालामगोन आच्छा जायफ्रा मा खबराथ' बिराद मोजां मोनबाय मा फैसाखौ हरबाय होमबा हरबाय मानि फैसाब्रा नोंसोर जेबो मिथिया थांदो नोंसोर थांदो न'आव थाङालै जोंबो एसे बेरायना फैनि थाथ' नोंस्रा फैसाखौ 5000 हरगारबायलै नोंना नोम्फाया नुबायना साला स्वाद बोराया फिसालानोबा फैसा थाइसेबो होआ फेसबुकनि सिख्लानोबा फैसा सोनानै हरलायदों नाथाय खोथाया बेसो जाहैबायना आफाया आंखौ लोगो हमनो लोगो लादों मा खालामनांगौ जाखोब्रा मिथियालै लोगो हमाबाथाय फेक एकाउन्टबो साननो हानाय ना बेनिखायनो लोगो हमनांसिगोन मिथिबायना मा खालामगोन होमबालाय जोंलाय बेनोथ'लै सोरखौबा हिनजाव जाहोथ'नोसै नामाब्रा दानि जुगाव हिनजाव साइज हौवाफोर बिराद थायोना बिसोरखौनो हिनजाव खालामनानै आफाखौ लोगो हमहैनोसै नामा आंबा गोसोखांबाय दायोलाय माथो उफायबावब्रा बिफानिफ्राय बेफोरबायदि खालामनानै फैसा जाख'वाबा जानाय नङाना नुबायना बियो बेलेग सिख्लानोबा बोरै फैसा हरनो जाबाय थायो बेखौनो खालामनोसै हिनजाव साइज हौवासाफोरखौनो हमनानै एसे फैसा होनानै आफाखौ लोगो हमहोनोसै आफाया बांद्राय पात्ताबो लानाय नङा दे होमबालाय नों सोरखौबा सिनायनाय दङ नामाब्रा दङथ' आरो होमबालाय दे लिंहरदो हेलौ सेन सिख्ला बारुलि सगाव फैनो हागोन ना नों फै आं लिंहरबाय आच्छा दे होमबालाय लोगो हमहैनोसै दिनैनो बिफा नोंखौ जेरैखि जायाबाबो खायदा बोराय बाहायनानैब्लाबो नोंनिफ्राय फैसा एरनबाय थागोन आं फाग्लि मोगथांनि रानिया आंखौ लोगो हमहोनो देवबारखालि आच्छा जागोन दे आंलाय सानदोंमोन सोरबा फेक एकाउन्ट खुलिनानैसो आंजों रायलायबाय दङ नामाब्रा होननानै फैसाबो सोना हरगारगारबायना आं बिरादनो हानाय बोजानो होननायखाय 5000 हरलायबावबायसो आं बेफोर सिख्ला उन्दैफोरजों रायलायनानैनो गोसोनि दुखु दाहाफोरखौ दसे स्रां खारस्रा होयोलै आं माथो खालामबावनोब्रा हौवा गोसोना माने अमा राजानि गोसो उरां फाराङानो जोबा बेनिखायनो सिख्लाफोरजों रायलायोब्रा सिख्लाफोराबो रायलायथारो नालाय बिसोर रायलायाबा जों बोराय हौवाफ्राबो रायलायाब्रा दाथ' हाबाफोराबो जोबस्रांजोब्बाय साम' खिंखिरियाबो आंनि जिउआव फैबाय गासैबो थिग थागैनो दङ दे न'खराव नांलाय खमलायल' जानाङा बावदोंसो साम' खिंखिरिनो फैसा नांगौ होननानै बुंदोंमोन ना बेंकआव रायलायनानै साम' खिंखिरिखौ थिनहरनांगौआ बावनानैसो दं आं हेलौ साम' खिंखिरि बहा दङ नों पार्लाराव दं नामा नोंनो फैसा नांगौ होननाया थां बेंकआव थांदो आं बेंकनि मेनेजारजों रायलायहरनोसै नों ओंखारलांबानो जाबाय जागोन दे सोर दं ओजों फैथ'लाय औ सार थांलाय बेंकआव थांनानै एसे खबर लाहैलाय अमा राजाया थिनहरदों होननानै बुंबानो जागोन सार आच्छा बे साम' खिंखिरिनिफ्राय मोननाय जेसिपिखौ ना औ सार बिनानाव दाउदैनि मुङाव खालामनानै होदो दे गाबोन समफोरनो हाबा जासिगोन जेसिपिखौ लानानै थांफाथोंसै जागोन सार साफ्रोमनोबो मोनसे नाम बानायनानै होआबा जानाय नंला देनां बोराय बैसो जाबाथाय फिसाला फिसौफोरा देरजोबाथाय रावखौबो नायफिना आं बोराय समाव आरो आंखौबो दा नायफिनथों फैसा जेसेबा आग्लायनाय दं रावनोबो होआलासिनो उदां बुहुम नाङै गिदिंगोन आं बेनिखायनो दायथ' हिसाबै जा सोरनो मा होनांगौ होनोसै देनां गाव हारसिं सिख्ला गोरलै लानानै बेरायनोसै मा नंदों मावसे मावनानै बुहुम नाङै गिदिङाबा जागोन नामा आच्छा नायगासिनो दङबा दे चेनेलखौ गोदानब्ला नायग्राफ्रा एसे गोदान फैयोना साबस्क्राइब खालामनानै गालां लाइक मोनसे होनानै गालां हंला नों आंखौ एसेबो खबर लायाखैना थैबायना थांबाय बेफोरनि जेबो उदिसखौनो लायाखैना हंला ना सोरबा हंलेखौसो नागिरहैबाय आं हले नोंखौ रागा जोंबाय माखौबा आंखौ खबरखौनो लालाय बे हंलाया आइ जोंलारि बे लामायावलाय मानो ओंखारदों नों आरो नोंना देहायाबो बारा मोजां जायाखै न' सिङाव थाहैदो जेबो नङा आयै आं एसे बेरायनो गोसो जादों न' सिङाव थानानै बानाय मोनबाय आं मानो बानांगौ जाखो न'आव थानानैलाय नुवाखै होमबा नों दाखालिसो मा जाखो बाहेराव थांनानै सानसे जाबानो जाबाय थागोन नामा सानफ्रामबो जाबाय थायाना आयै नों जिंगासिनाङा दे आं लोगोफोरजों बेरायहैनि
नुबायना बे गथ' सासेया खोथाखौनो मानिया गावनि गोसो बायदिसो मावो सानसे आइ जोंलारियालाय नै दासो ओंखारलांलायबाय ओइ मानो थांनो होननांगौ जाखोब्रा आं थांनो होआखैना गावआनो हारसिं ओंखारलांदों आरो मालाथो आंनि खोथाखौ मानिनाय बेलाय गावनि गोसो बायदिसो मावो जेबो नङा एसे गिनायफोरा खारथों लोगोफोरजों बेरायथोंसै दाखालिबो बिदि होननानैनो मा जादों नुवासै नोङो दे गावबो एबारनिफ्राय ताल लाखासिगोन बियो नों बांद्राय सिन्था खालामनाङा दे आं खबर लाफा लाबाय थासिगोन नै गोबावानो जानोसै दखानाव थांनांगौआ थाथ'दोलै सोमसि नों मा खालामबावगोन आं बे गथ' सासेखौ मानो एसेबो बुजिनो नागिरा बेलाय एसेबां गाज्रि जाथायनिफ्राय दासो बारग'दों आरो गिनायबो गैथाराना बेहालाय मानो एसेबां अख्रा बे गथ'आनोथ' सोमस्रि बहाबा थांनो नागिरदों नामा औ बारियाव एसे मैगं खाहैनो नागिरदों आं आजिखालि माथो मैगंनि दामफोराबो जोबोद बारायबाय बेनोथ' जाबाय बिलाहियाबो जोबोद बारा जाबाय 120 थाखा गोजोन जाबाय औहाय बेनोथ' जेबो बायनानैनो जानो हाला बेनिखायनो गावबागाव न'आवनो जा हायो एसे बोथिसे बोथिनै मोनजानायानो बबेनि एसे एसे गायना लानाया मोजां मानसिफोरा बेफोरखौ मावनोनो बासै जाय गायग्राफोराल' गायो खायसे खायसेयाथ' बारि बागान थाबाबो मैगंखौनो फोनानै जानो नागिरा बायनानैल' जानो नागिरो आजिखालि मैगं फोनायखौनो गारनो हमथारबाय मानसिफोरा जाय साफा सानै आबादारि दं बिसोर मावो आरो नाथाय माखासेयाथ' बायनानैल' जासै बेनिखायनोथ' खायसे खायसेफोरा बुङो मुस्लिमफोर नङाब्ला मैगं थाइगं मोनजानायानो नङामोन होननानै खोथाया बोरैबा बुंनो थाङोब्ला नंगौआनो जोंनि बर' समाजावलाय साबोसे मानसिया मैगं खेथि खालामो जा खालामो साफा सानैल'सो नाथाय बिसोरनिया फुरा सापात बागान बायदि मैगं खेथि खालामो ओरै अदालगुरियाव टंलायाव धुबुरियाव करिमगन्जआव सिलचराव जेरैबो बिसोरनि मानसि आरो सोरगिदिं सापात बागानफोर बायदि मैगं थिलि खोथाया बोरैबाबा गोखायैबाबो सैथोआनो बिसोरनि मानसियानो बांसिन खेथि खालामो नंगौहाय जोंनि बर' आइजोफोराबो खस्थ' खालामो मैगं थाइगं फानो नाथाय बेफोर मैगं थाइगंफोरखौ सोरनिफ्राय बायनानै लाबोयो बिसोर मुस्लिमफोरनिफ्रायसो नङा होमबा आङै थुङै बिसोरनो बांसिन खस्थ' खालामो होननाय बुंनांसिगोन खोथाया बोरैबा खोनासंनो उसुबिदाब्लाबो बेनो सैथो जोंनि आसामाव बिसोरनि मानसिफ्रानो बांसिन खेथि खालामनानै दङ औहाय नंगौथ' आरो जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि मैगं थाइगं बिजनेस खालामग्राया गोबां खमसै बेनिखायनो जोंनि बर' फिसाफ्राबो आवग्रिबोनांगोन खेथि मावनानै जाग्रा होननानै साननायखौ ज्राब गारनांगोन आरो गावखौनो खेथि खालामनानै जायो होननानै सिनायथि होनो लाजिनायखौ ज्राब गारनांगोन मानो होनोब्ला आबादजोंसो जोंनि जिउ आबादजोंसो जों थांनानै थानो हायो बेनिखायनो आबादारिफोरा गावखौ सिनायथि होनायाव एसेबो लाजिनो नाङा औहाय जोंनि बर'फोराबो जेरावबो ओंखारबोनांसिगौ साफा सानैयाल' ओंखारबा जाया आरो जोंनि बर' हिन्जावफोराबो बारि बागानफोराव न'आव जानो आन्था एसेबाबो मैगं फोनायाव बिहोमा होनांसिगौ आं गासैबो हिन्जावफोरखौनो जे अलसिया बुंदों बे नङा नाथाय गासैबो मानसिफोरा न'खराव गायनानै जायोब्ला मोजां आरो बिथिंजाय दानि जुगाव मैगं थाइगंफोराबो जोबोद डुप्लिकेट ओंखारबाय डुप्लिकेट माने मैगं थाइगंफोराव बायदिसिना रासायनिक बुस्थु होयोना मालाबा बानलु गोरलैखौनो गिदिर खालामनाय थालिर गोरलैखौनो गोमोन खालामनाय बेनिखायनो जों न'आवनो थानानै एसेबाबो मोजां बुस्थुखौ गावनि न'आवनो बानायनानै जानाया मोजां आरो बेनोथ' आजिखालिनि जुगाव हाथायाव मोननाय गासैबो बुस्थुआनो मोजां होननानै बुंजाजोबा गासैबो बुस्थुआवनो आजिखालि बांसिनानो रासायनिक बेसादसो बाहायग्रा जाबाय बेनिखायनो मैगं थाइगंफोरखौबो लकेल होनानैबो जाजाला दाना औथ' आरो नाथाय मा खालामनो बेफोरखौ जानानै थायाबाबो लाब गैया बेनोथ' आरो उफाय गैला जायाबाबो जोंहा थांनानै थानो हाया जानांगौ जायो मैगं थाइगंनि खोथायावनो बावबायसो आङो हाजोंलारियालाय माब्रैथो दं एसे मोजां मोनबायदां माथो गामिथिंसो ओंखारलांबाय बेरायनो होननानै दानो बेरायनो ओंखारबायानो माथो बुंनो आरो मानसियानो जा अख्राखा मानसियानो अख्राथार खोथाखौनो मानिनो नागिरथारा बिफायाबो जेबोखौनो बुंथारा मालाबाबो रायखाया बिफाया गथ'फोरखौ बांद्राय अनबाबो जायालै थेवबो दासान्दि जोंलारिखौ जेबो दाहोनथ' ताल लाबाय था मानसिया बहा थांदों बहा थाङाखै एसे नोजोर होबाय था औहाय नोजोरथ' होनो हायो नाथाय आंलाय बोरै नोजोर होबाय थानांगौ जाखो न'आव थानांगौ जायो न'आवनो खामानि मावनांगौ जायो आरो फन हरबाय थाबाबो दायसो जाहरबावो मालाय माथो बुंबावनांगौ जाखो दा आच्छा नोंलाय माबोरै दं आंबो मोजाङैनो दङ नारजि बुदां थारैनो नों आंनि गाज्रि समाव जोबोद हेफाजाब होबाय सोमस्रि नोंनि गाज्रि समाव आं अरायबो थागोन नोंनि दुखुनि समाव मानसिफोर थायो ना थाया आं बेखौ मिन्थिया नाथाय आं नोंजों जेब्लाबो थागोन नैबे नारजि बुदांखौ नों जेब्लाबो लोगो मोनगोन नों आंखौ लानानै जिंगा दासि जास्ट खेबसेल' कल खालामनानै आंनाव हेफाजाब बि
आं जेब्लाबो नोंनि सेराव थागोन नाजिमुदां इसेबां अनो नों आंनि दुखुफोरखौ सोमस्रि नोंखौ आं सिख्लानिफ्रायनो नुबोनाय नोंनि दुखुखौ जेब्लाबो नुबोदों आरो दाबो नुगासिनो आरो आंथ' सानो इसोरनिफ्राय जुदि माबा मोनसे गोहो मोननायमोनब्ला नोंनि दुखुखौ अराय समनि थाखाय खोमोरनानै होगौमोन थारैनो नाजिमुदां नों आंनि जोबोद मोजां लोगो थेंक इउ सोमस्रि अरायबो खुसियाव थानो नाजा अरायबो स्ट्रङै थानो नाजा आं नोंनि सुखुआव बाहागो लानो हायाब्लाबो नोंनि दुखुआव अरायबो थागोन मा नों आंनि सुखुआव बाहागो लाफानो साना आरो नोंनि सुखुआव नोंनि फेमिलि दं नोंनि दुखुआवबो नोंनि फेमिलि दङ नाथाय आं नोंसोरनि सुखुआव गेजेराव हाबनो गोसो जाया नाथाय नोंनि दुखुआव गुबुना हेंथा होयोब्लाबो नोंनो आं जेब्लाबो हेफाजाब होगोन नाजिमुदां थारैनो नों आंनि जिउनि सासे मोजां लोगो बे जोनोमाव इसोरा आंनो माबा मोनसे मोजां बेसाद होदोंब्ला बे नोंसो जागोन नाजिमुदां जानांगौ इसोरा नोंखौ आंनो मोजां लोगो हिसाबै सायख'नानै हरदों थेंक इउ नाजिमुदां आंनि जिउआव फैनायनि थाखाय जेबो नङा सोमस्रि खालि आंखौल' दाबाव जेब्ला नों दुखु जायो आंखौ गोसोखांगोन अब्लानो मोनगोन नै आंहाबो रायलायनानैनो बावदोंसो फै गय जालां फै नांला दे जाला नाजिमुदां नों मालाबाबो जोंनि न'खराव साहाखौनो मोजाङै लोङाखै दिनै लोंलांदो आरो नांला दे मालाबा मोजाङै फैनानै लोंफैनोसै आं दिनै नांथ'ला दे होमबालाय दे अब्ला थाथ'दो आं थांनोसै सोमस्रि नों अरायबो गोजोनै था बेखौनो आं जेब्लाबो हास्थायगोन मिन्थिया नोंनि सुखुआव आं बाहागो लानो मोनगोन ना मोना नाथाय नोंनि दुखुआव आं जेब्लाबो थागोन बे रोखा बे नाजिमुदाङानोथ' मा एसे मोजां बुजियो आंखौ गुबुना रावबो बुजियाब्लाबो नाजिमुदां आंखौ मानो इसेबां मोजां बुजियो नै आंहाबो फाग्लि फाग्लिनो मा सानफ्लांबाय दं नै पुलिस नोंथांमोन बेनो न'आ बे न'खरनि दादुला मुंनि मानसियानो गावनि हिनजावखौ बुबाय थायो आच्छा जागोन दे न'आव सोर दं बाहेराव ओंखारबो सोर जाखो माथो पुलिससो मानो फैदों आंनि न'आव बिसोरनि सायाव इनाय अनागार खालामबाय थानायनि थाखाय नोंनि मुङाव मोनसे एफआइआर मोनदों जों एफआइआर सोर होदों आंखौ आं होदों मानि थाखाय एफआइआर होदों नोंलाय मानि होआ गावनि हिनजावखौ इनाय अनागार खालामनाया हिनजाव थानानैबो बेलेग हिनजावजों लाइन मारिनाया बेफोर मा जोंनाव गासिबो फोरमान दं नों थगायनानै खारग'आथ' मा फोरमान दं नोंनावलाय नोंनि न'आव सीसीटीवी लगायखुमानानै दोनदों आं आरो बेवहायनो गोबां रेकर्ड जादों इन्सपेक्टर बेखौ खादो ओइ हिनजाव बुग्रा जोलाव फै पुलिस नोंथां आं आंनि हिनजावखौ दिनैसिम आखाइ होफेराखै आंनि हिनजावासो नैबे हौवाजों लाइन मारियो बापावै आंनि खोमायासो गाज्रि जाखो ना नोंनो होनमारदोंब्रा औ नोंनो आंनि हिनजाव थबसिजों लाइन मारिबाय थायो नों बिनि एक्स बयफ्रेन्ड नङा होमबा पुलिस नोंथां नैबे मानसियासो आंनि हिनजावनो मेसेज हरबाय थायो हायोब्ला बेखौसो उल्था खानांगौ नंगौ नामा आंनाव गासिबो फोरमान दं आंनि हिनजावनाव जेब्लाबो मेसेज खालामबाय थायो ओंखाम जादोंना जायाखै मोजाङै दङना गैया हौवाया बुदों नामा होननानै बुं आं बुंनाया नंगौना नङा आरे ओंखाम जादोंना जायाखै मोजाङै दङना गैया होननानै सोंहरनाया लाइन मारिनाय जायो नामाब्रा लोगो हिसाबैसो सिनाखि हिसाबैसो आं मेसेज खालामदों दा आच्छा सिनाखि हिसाबै सानफ्रामबो फुंनि मोनानि सोंहरबाय थागोन नामा नों माथो आं थबसिखौ अनोना बेनिखायनो खबर लायो आरो नुबाय इन्सपेक्टर मा बुंदों बियो आंनि हिनजावखौ अनोनो बिदिब्ला सोर हौवाया रागा जोङा जानो बुंलाय आंनि हिनजावनो सानफ्रामबो मेसेज हरबाय थानाय बेलाय माथो जाखो दे नों थबसिखौ बुबाय थायो नालाय थफिरामा गिनानैसो अननानैसो थबसिनो मेसेज खालामदों दा केयार खालामदों दा खिन्थु गावनि हिनजावखौनो माथो बुबाय थायो बा बेनासो खोथाया बांसिन उल्थाबाव पुलिस नोंथां खानानै लांदो बेखौ हाब आं नों जोबोद गाज्रि खामानि मावबाय जेबो गाज्रि खामानि मावाखै हिनजाव मानसिबानो नोंजों बुजाबाय थानांगौ नामा नंनाय नङिनि दाय मावा बेलेग खोथामोन दाय मावा गारान मानो बुजानो आरो नों सानदों नामा थबसिया दुरबलबानो गासैबो आइजो माहारियानो दुरबल आं हाफांसो एरैबो सिब्लांब्लांसोखा मिथिबाय आरो आं आइजो माहारिनि आफादगिरिबावसो बेनि सायाव आंजों उल्था पुल्था होनबाय थानाङा आइजो माहारिया जांख्रिखांनांगौबा नों बायदि हिनजाव बुग्रा हौवाया मालाबाबो मोजाङै थानो मोना मिथिबाय पुलिस नोंथां लानानै थांदो लेथा जोब्बाय जोबाखै माथो लेथा न'नि मानसिफोरा बेखौ जामिनाव लायलायगोन बेल होलायगोन कर्टआव थांलायगोन न'नि मोजां जालायनानै आरोबाव गलायगोन बिनि उनाव आरोबाव बुफिनलायगोन थबसिखौ नंगौथ' आरो जेलाव लांबा मालाय माथो जानो गाबोन समफोरनो गफिनगोन बेनिखायनो थबसिनि जानानै जेबो सांग्रां जानांगोनहाय आरो बे थबसियाबो मा एसे दुरबल बियो थौलाय मानसिखौ खबर लायनि मा जानानै दं औ र फन खालामनि आं हेलौ फावगालि बहा दङ मा दाबो थाङाखै थांदो माबार आरो नों देलाय नों दा बानलु बेदाङा दे आंबो थांनोसै दसे थानानै बापावै फिसाजोनो एसेबां फन हरबाय थायोना माथो सोरजोंबासो बेरायनानै दंहैयो खोमा सानो आरो बा देनजारलै नों बायदिसो जानांगौलै हाफां बेनिखायनो नोंखौ फसायलाय लाङोना है नोंखौ लांफालाहां आंखौ एदावबाय थायोना नों आया माथो गारनानैसो थांबायब्रा आंखौलाय जेबो नङा दे अब्लाबो आं नोंखौ मोजां मोनखायो हाफां
हापां देन जालाय नों मानसिया बापा ओइ फाग्लाया हापां होननानै मिनिगासिनो ओइ दुलुर बापा ओइ आं खुनुबान मानो खारबाय थायोलै बे गथ'आ दिनैबा हले नोंखौ होसोनानैबाबो सोंथारगोनलां ओइ र थाथ' थेंक इउ आदा आंनो फन होनायनि थाखाय जेबो नङा दे जारौ आंजों बेरायबाय थाबानो नों जेबो मोनगोन दे होमबालाय थ' होमबा बबेबा रिजर्टफोराव माबा मोनसे जाहैनोसै दिनै नांथ'ला नामा आइया आंखौ फन खालामहरगासिनो दङ उनाव लोगो हमफिनगोन दे जागोन दे होमबालाय थ' आं नोंखौ न'सिम दोनहैनोसै नाङा दे न'सिम दोनहैलायनाङा आं टमटमजोंनो थांगोन फैसा दंखायो दा औ दङ एसे बेसेथो दं 1000सो दं 1000सेल' आंनिफ्राय 5000 लांनो थेंक इउ मा नांगौ बायनानै लाबानो जाबाय माबाफोर नांगौबा आंनो उनाव बुंफिनबानो जाबाय जागोन दे थौदो आं नोंखौ ससे दोनलांनोसै फैगासिनो दंखायो बियो बे बिफा दुगा माराखौना जाख्लबजोबनांगौ बोख्लबजोबनांगौलै आंनो बे केटिएम बाइक बिबाबो होआना केटिएम बाइक मोनबाबो सलायनोनो हानाय नङा खोमालां हायथाद्रायबायना हायथाखायनो सिख्लाफोरा आंखौ मोजां मोनाब्रा गोसो थोगौ सानो फैसा बुरजा खाबाय सोर बे सिख्लाया नोंखौ बासिग्राया फैसा बुरजा नुबानो हायथाबाबो सिख्लाफ्रा खारफागोन नोंजों बेनावथ' साननांलाय आंबो फैसाखौनो थिया खामायनोसै नङाब्लाथ' महरबो गैया हायथा रावबो नागिरा हायथ' सिख्लाफोराबो गोजौ हौवासो नागिरबावोब्रा जि दुगि मारिखा हनै फैगासिनो दं खोमा मानसिया मानो लिंहरदोंमोन आंखौलाय मानो बिराद गिदिर खामानियाव लिंहरदोंमोन नोंखौ माने बे खामानिनि थाखाय नों फैसा मोनगोन आरो मा खामानिलाय माने नों नाटक खालामनांगौ आरो डाइरेक्ट खोन्थाखानोसै आरो आं माने सासे मानसिखौ लोगो हमहैनांगौ नों हिनजाव जानानै नोंनाथ' माथोआ बेसे हिनजाव साइसना मानो बिदि बुङोलै जायखिजाया नोंनो फैसा नांगौ ना नाङा बेखौल' बुं मानो नाङा जानोब्रा नांगौ बेसेबां फैसा होनो नोंलाय आंनि खर'नि खानायखौ रज' होनो हागोन ना एसेबां बुरजा फैसा होनो हानाय नङाब्रा खिन्थु सिख्लाफोरनो जाहोनो हानाय फैसा मोनगोन नों देलाय बुंलाय बेसेबां होगोन 500 थाखा होगोन 500 थार आधा घन्टायावलाय आरो 500 नङाबा दे 1000खौनो होनोसै दे खिन्थु आं लिंहरबानो मोनबाय थानांगोन दे नोंखौ जागोन दे मानसियालाय सोर मानसिया हादुना मिथिगोन दे जायखिजाया नों गावनि अरिजिनेल सिनायथिखौल' दाहो आच्छा थोलाय नोंनि थाखाय ड्रेस नागिरखाना हैखानोसै फार्स्टआवनो नोंनि खर'आव खानाय होनांगोन मिथिबाय दे होमबालाय बिफा मोगथांनि रानिया नोंखौ लोगो हमनो थांगासिनो खोन्थालाय नों आंखौ नुबानो मानो खारो हगारनो हाया नों खारगोन नङाबा नों आंखौ नुबानो खारबाय थायो मानो खारो दिनै खोन्था बापा ओइ नोंजों रायलायनोसो नागिरदोंलै आं मानो खारनो नागिरबाय थादों नोंलाय जाम्बि गथ' रायलायनो नागिरदोंलै रायलायजानो नागिरथारा माखौ गिनांगौ जाखोब्रा ओइ नोंनि बेफोरबायदि गेजेराव हाबसनना फैनायावनो आं दिनै दुलुरजों रायलायनो मोनासै गथ' उन्दैफोरखौबो गोसो थोग्रा जाबाय आङो अल्ला बापा ओइ मा होनखोब्रा आंलाय बे थिदैदै गथ'खौलाय मानो मोजां मोननांगौ जाखो थिग गैयाना नोंजों बोराय राग'गौ नालाय सिख्ला गोरलै नागिरो दाना ओइ बांद्राय बुंबाय थानाङालै नोंना माथो बयफ्रेन्डा मालाय आमेजेजों मेने मुनु जाबायलै नंमारगौ नंगौथ' आरो फेसबुकाव नायलाय बापा ओइ बहा थांनो नागिरखो दुखु जानो नागिरदों दुखु आंनि गोसो गोरबोजों जाथिया गेलेमारबाय ओइ साला बेफोरखौनो गाबो नामाब्रा हिनजाव मानसिफोरालाय मेल्ला हौवा मोनखायो माथो ओइ गाबनांलाब्रा गाबनांला हिनजावफोरखौबा बोरै बुरखायोब्रा रोंलायलाङालां ओइ आव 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 दाउस्रि आव आव गाबनांला दे आव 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 आं दं आव आव आव
इरिटेटसो मोनदों आं मिथिबायना खाय नों बाला सोर हिन्जावा दुखु मोना जानो जे बेफोरबायदि बयफ्रेन्डजों थगायजानानै गारबाय थामिसा ओइ गाबनांलाब्रा गाबनांला गाज्रि नुयोलै गाबनांला आं बांद्राय बुरखायनो रोङालै अब्लाबो आव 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 दावसै आव आव बिराद बरिया नुखाबायलै जाय मानसिया नोंखौ लोगो हमगोन ना बे मानसियाथ' गोजावखागोन मा खालामोब्रा नोंसोरलाय आंखौलाय जेबो नङाब्रा मोजांसो नुदों नोंखौ जायखिजाया गाबोननि थाखाय रेडि जाखादो दै जाय मानसिखौ नों लोगो हमनो थांगोन बे मानसिया डेन्जार पावारफुलबो डेन्जार स्मार्टबो बोरैबाबा आंगाबो आं हमजानो गियोलै होद मानो हमनांगौ जाखो जा हाय हेलौ होननानै साहा पानि लोंना फैबानो जाबायना बास बेखौल' माव बाखि आं दं बिफाखौ सियाल थगायनो र' मिन्थियाखै बियो गावनि फिसाला एमाव राजाखौ रायजोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होलांदो कमेन्ट मोनसे गालांदो आरो नोंथांमोना गोदानबा साबस्क्राइब खालामदो लोगोफोर नेक्स्ट एपिसोडआव थाबैनो फैफिनगोन आं